Mana फिसाइखौ गोसोखाङा माया होनो मानो गोसोखाङा जानांगौ दे गावनि फिसाइखौलाय। हेल' लोगोफोर खुलुमबाय। माबोरै दं नोंसोरो? आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनै जोङो सावरायनो थांगोन जेनेब्ला आं मोनसे ओरैबायदि ससियेल मिडियायाव इउटुबाव नुदों आरोना फंबाय जेनेबा कफि ब्लग बिथांनि चेनेलाव माने मा होनो जाय दायो जाखांबोबाय थानाय हेलेना मुसाहारि लेट मा होनो जोंसार फेक एनकाउन्टाराव गावथार जानायनि दा बियो गाबनानै बुंदों जे जेनेब्ला मानो गाज्रि गाज्रि हेट कमेन्ट खालामो आरो मानो अनेक रोखोमनि जेनेब्ला गाबनानै बुंदों आरोखि आरो गावनि फिसाइखौ गोसोखाङा बेफोरबायदि बहुत मानसिफ्रा कमेन्ट होदों जानांगौ जेनेब्ला ओमफ्राय आं कमेन्टखौथ' आंबो नायदोंमोन माखासे सोरबा बुङो मा होनो आं जों फैदो आं लानोसै बा सोरबा बुङो आं लाफिननोसै गोसो दंब्ला माने अनेक एक्सेट्रा आरोना फाग्ला बिदिसो जायो। बे जेनेब्ला गाज्रि हेट कमेन्ट खालामग्राफ्रा मा सानो जेनेब्ला ना गुबुन जेनेब्ला मा होनो हिनजावफोरब्ला दाहालागै बियो हाबा जाबावसिगौ मिथिबायना बेखायसो जेनेब्ला बेखौ जेनेबा दा साहस गोरा होननानैसो बुंनानै लानांगोन आरोना खायसे जेनेबा माखासे बाथ्रायाव आरोना बियो जेनेबा गाव ओरैबायदि जेनेबा दा गावनि फिसाजोनि थाखाय गावसो जेनेबा बेबायदि स्ट्रं जानानै दङ आरो बिनि गोसोखौ नोंथांमोना गाज्रि कमेन्ट खालामनानै सिफायनो नाङा आरोना मानो होनब्ला बिसोर मिथिगौ आरो गावनि गोसोआव मा जादों आरो गाव माबायदि संसारखौ दादों आरो गाव संसारखौ माबायदि जादों माबायदि जालांदों जाय बिथांमोना गाज्रि हेट कमेन्ट खालामोना बिथांमोननि जेनेबा गेजेराव जानायमोनब्ला नोंथांमोना बेखौ जेनेबा मा सानगौमोन ना जाय कमेन्ट खालामदों नोंथांनि न'खराव बा सोरनिबा बे गेजेराव जायोमोनब्ला बे जेनेबा हेलेना मुसाहारिनि बायदि सोरनिबा गेजेराव जानायबा दाहालागै सोरजोंबासो गोदानै हाबा जाफिनसिगौमोन आरोना हेलेना मुसाहारिखायसो दासिमबो दङ बिथाङा हाबा जायालासिनो गावनि गोसोखौ हमथानानै आरोना आरो बायद'यै जेनेबा मा होनो सानना नायनो अनेक नोंथांमोनानो ससियेल मिडियायाव नुगासिनो फिसाइ थाखानानैबो गुबुनजों दोनखारलाङो फिसाइ थाखानानैबो मा होनो सोरबा बांगाल जुंगाल सोरबा सेंग्राफोरजों खारो अनेक जेनेबा नोंथांमोनानो नुबाय थाखायो ससियेल मिडियायाव माबायदि जानानै दं माब्लाबा फेसबुक खुलिब्लानो नुयो इउटुब खुलिब्लानो नुयो ना अनेक खारगासिनो ओमफ्राय दायो हेलेना मुसाहारिनि गेजेराव नाय बिथाङा दासिमबो दङ गोदान जुलि लायालासिनो होमब्ला नोंथांमोना माथो हेट कमेन्ट खालामो हेट कमेन्ट खालामनो नाङा ना बेफोरबायदि हेट कमेन्ट खालामनानै बिथांनि गोसोखौ सिफायनो नाङा आरो बिथांखौ नोंथांमोना थुलुंगासो होनांगौ जेनेबा बेबो सासे गाव आथिङाव गसंना थानो हानाय जेनेबा ससियेल मिडियानि थ्रुयै आरोना आरो जेनेबा ओमफ्राय मोनसे खोथा हेलेना मुसाहारियाबो मा होनो बेफोरबायदि हेट कमेन्टखौ इगनर खालामनांगौ मिथिबायना ससियेल मिडियायाव फैनाया जेनेबा नोंखौ हेट कमेन्ट खालामग्राबो थागोन मोजां कमेन्ट खालामग्राबो थागोन नोङो बे हेट कमेन्ट खालामग्राखौ इगनर खालामनानै नोङो नोंनि आथिङाव गसंबाय थानो नाजा आरो मा होनो गुबुना जिखि बुङा दायो नोङो मोजाङै सोलिलांबानो जाबाय आरो मोजाङै नोंनि फिसाजो सासेखौ नोङो मोजाङै अनलांबानो जाबाय ना मा होनो आरो जेनेबा बुंदों गावनि फिसाइखौ गोसोखाङा फाग्ला बे गावनि फिसाइ जेनेबा गोमालांबाय ना बे गावनि फिसाया गोमालांबाय सानसेनि समाव दा बे फिसाइखौ गोसोखांनानै दुखु जानानै मा न' सिङाव थाबाय थानांसिगोन नामा गावनि फिसाइखौल' गोसोखांबाय थानांगौ नामा दा बेयाबोथ' मोनसे थांना थानो गोसो खुसियै गावनि सासेल' फिसाजो दं दा बेजों गोसो खुसियै बा अबावबा माबा मोनसे मा होनो
दखानाव देलायना थांब्लाबो खि फाग्ला बेखौ गावनि फिसायखौ गोसोखाङालासिनो जाना थागोन नामा ना आरो एनि टाइम गावनि फिसायखौ गोसोखांनानै थाबाय थाबा बे मा जागोन मानसिया मिथिबायना थै रं रं खाजेव जेव खुजेव जेव जाना थागोन गावनि फिसायखौनो गोसोखांबाय थानांगौ नामा बे गोमालांबाय बेसेबांबा बोसोर जाबाय दा बिथाङा गावनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय ससियेल मिडियायाव फैदों ना बेखौलाय माथो नोंथांमोना माथो गाज्रि हेड कमेन्ट हरबाय थानांगौ जादों बेबायदि हरलायनो गोनांथि गैयाना आरो हेलेना मुसाहारियाबो हेड कमेन्टखौ मथे इगनर खालाम नोङो नोंनि जि लामायाव नोङो आगान होदों बे लामाखौ नोङो माने सौसिलांनो नाजा बयनावबो माने बे जेनेबा संसाराव लामाया गुवार सुआ ओरैबायदि ब्रेव आरोना नों बे सुखौ सौसिनानै सोरखिनानै थांनो हाब्लासो नोंनि माबाया सानसे समाव साक्सेस जागोन आरोना नोंनि लाइफआ जेरै नाय नों दायो आनजाद होनायाव नाय नोङो मोजाङै मोजां एग्जामाव लिरब्लासो नोङो पास जागोन आरो एग्जामाव नोङो मोजाङै मोजां लिरनायबा बोरै पास जानो ना बेफोरबायदि आरोखि नोंनि लामाखौ हाजारखि जेंनायानो फैया मानो नोङो बे जेंनाखौ बोस्रांनांगोन आरो बे जेंनाखौ बोस्राङाबा नों लाइफआव मालाबाबो साक्सेस जानाय नङा थ' नोङो बेफोरबायदि जेनेबा मालायनि हेड कमेन्टखौ लानानै गाबगु सुगु नोङो जेनेबा भिडिअ होनानै बेफोरबायदि जेनेबा नोङो नोंनि ससियेल मिडियायाव दा नों आगान होदों ससियेल मिडिया बिराद पावार गोनां मिथिबायना बिराद पावार दं नोङो बाहायनो रोङोब्ला आरो बाहायनो रोङाब्ला नों ससियेल मिडियायावनो मा होनो गोमालांनोबो हागौ आरो ससियेल मिडियाजोंनो नोङो न'खरखौ दानोबो हागोन मिथिबायना बेखायनो दा नोङो बेफोरबायदिखौ जेनेबा नोंनि हेड कमेन्टखौ नों एक्साइट खालामनानै नोङो नोंनि लामायाव सुरबाय था ससियेल मिडिया नोंखौ नायाखि मा होनो बेबायदि मानसि बिनि हौवाया बिदि जादों बियो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैयो बेनो जेनेबा रां बायदिसिना होआ बेफोरबायदि नङा नोंखौ नोंनि गोसोनि साननायखौ नोङो जाफुंहोनो थाखाय नोङो मोनसेल' लामा ला नोंनि गोसो बायदि नों हेड कमेन्टखौ इगनर खालामबानो जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो दासिमबो नोंथाङा साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होदोब्रा आंबो सासे इउटुबार जानो गोसो आरोना थ' लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन